खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय जोंना एग्जाम गैयामोन माने सेकेन्ड सेटारडेमोन नालाय गाबोनबो सानडे ओमफ्राय मानडेआवहायबो गैया मानो होनबा मानडेआवहाय आलदा ग्रुपनि दङ आरोना ओमफ्राय डाइरेक्ट टुइसडेनिफ्राय एगेन स्टार्ट जाफिनसिगोनलाय आरोना एग्जामा ओमफ्राय गथ'फ्रा बेलासिनि उन्दुनानै सिखारनानै दायो दुगैगासिनो दङ मा होननो दुगैनाय होनब्ला सानसेयाव बिसोर खननै दुगैयाबा जाखाथारा आरोना आरो नै दायो सासेया ओंखारलांसैनो अबाव थांनो नागिरदों बेयो ओंखारलांनो नागिरदों आरोना सोम नुयो माथो गस्ला गुफुर गानबा खाला बन्दादा मानसिया गोसोम नालाय मोजांसो मोनो आं गुफुर गानबाथाय पुरा थान्दा दानो आराम मोनो आरोना थान्दा दा दायो बियो ओंखारलांसिगोन दायो नों खैथासोआव सफैगोन थाब फैनो नाजा दानो फैगोन आरोना आधा घन्टानि खामानिनि थाखाय ओंखारलांगोन आरो दाहाय सासे आलासि फैगोन जोंनाव फैना फैया बाट फैगोन होनहरदों आरोना फैबाथ' मोजां जाबाय फैयाबा गैला आरो आंहा मोनसे शुटबो दंबावो बे शुटखौ फैगोन होनदों होननायालाय औ ओमफ्राय नै नायदो दे सानैखौ मा खालामदों बिसोरो मामि जाबाय माकुजि मानि बिलाय बे मानि बै टिसु पेपार दोनग्रानि ए दायो मारिफिननो हागोन बेखौथ' दायो आंनि लोगो सासेखौ लिंहरनि आरोना बै रुमनिखौ मोखांजों मोखांनिखौ जा मोजां गेलेयो बेजोंहाय ओंखायनो आङो बेखौ लिंहरथ'नोसै दसे कम्पानि होनो थाखाय हेल' मा मावदों ओरैनो दङ सिखारबाय ए फैब्रा जोंनाव फै रावबो गैया लिंहरबावबाय आङो बिसोरखौ गेलेहोगोन आं बेजों जा गेलेखायो ओमफ्राय बेबो गेलेनायाव मोजांथार आरोना माने बेहा बिदानि गथ' बिब'नि गथ' बिसोरखौ नायनो मोनबाय नालाय ओंखायनो बेहा एक्सपिरियेन्स दंसै आरोना गथ'फ्रा मारै खालामबा मोजां मोनो आरो लोगोसे बेयावहाय बिमादैजों थाफाखायो नालाय आरो बिमादैनाबो गथ' दङ आरो बिमादैयाबो जोंजों लोगोसेनो ट्रेनिं लायो दा फैगोन बिसोरो नोंथांमोनाथ' नुबाय थायो खोमा मालाबा आरोना फिसा क्लिपावहाय बिसोरखौ नै दुगैखांबाय खुनुरोखोम बोखांनो हाबाय बिराद थारिबाय सासेया दैयाव थांबाथाय गोलैगोन दे आं मिन्थिखाया हले गोलैगोन आं मिन्थिखाया नै सफैबाय आलासिया गोजाननि आलासि मिर्जानिफ्राय फैदों मिर्जा मास्टारनि बियो आं रायलायनो रोंला सालायानो गिदिङा जायो र' मालाय इंलिस आरो हिन्दीजों रायलायबाय थायो नालाय ओंखायनो आरो माने केमेरायाव अच्छा एसे साय जाबाय नामा केमेरा साय नङा खागोनसो केमेरा सायनो नंथ्रा ओमफ्राय नै गथ' सानैया मा जागासिनो दङ मोनथिला आङो जा जिनिस जागासिनो दङ बिसोरो फार्स्टिं आङो संगासिनो दङ जोगोनारजों दाउ ओंखामखौ संखांबाय ओंख्रि दहायनिबो दंबावोसोमोन बेखौबो जानोसै ओमफ्राय नै दायो जोगोनार दाउ संगासिनो दङ आरोना नै बे मोनबानो जोब्बाय खामानिया दुगैनोसै आरो न'खौथ' दिनै खयबार सिबखोथाय आं मोनथिला आरोना हिसाब होला नोंथांमोननि सिगाङावहाय मालायनि न'खरावहाय न' बिदि सिबबाय थायोबा आङो बेथनबो मोनबावगौसोमोन बेथन गैया दायो नोंना खामानिया जाबाय ओमफ्राय नोंसिनि खामानियालाय जागासिनो जायाखै मा खामानि सोलिगासिनो नोंसिना दायो दा बे साननैसोखौ माला जोबगोन जाहैदों माने न'आव थांनायनि समाबो सफैबाय बांद्राय गैला सप्ता खननैयानो दंना गैलाथाय मोनथिला आरोना सप्ता खननै थानो हागौ खुनुरोखोमबाबो दिनै जाहैबाय नेक्स्ट डे मैया ब्लगखौ कन्टिनिउ खालामनाय जायासै नै गथ'फ्रा एगेन बाथरुमाव दंहैयो बुलायलायबाय खोमा ओमफ्राय फार्स्टिं नै बिनानावखौ आं खामानियावहाय लागायनानै होदोंमोन बेखौ बियो एसे सुबाय खिन्थु मोजाङै सुवा दे बियो नै माने बिसनाजों बे बनायखिनाखौ सुवाखै आरोना बियो जेराव लांदां बेखौल' सुगासिनो दङ आरोना दे मावनांगौ बिदिनो हिन्जाव मानसि मावनो सोलोंनांगौ हिन्जाव मानसिल' नङा आरोना हौवाफ्राबो माव हिन्जाव मानसि नों हौवासो
मावो गुमैया मावोथ' गासिबो मावनांगौ बे खामानिखौ माने आङो होनदों आरोना बेसिक खामानिखौ माने रोंखानांगौ नालाय सोलोंनांगौ दा जोंनि गथ'फोरखौबो जोङो फोरोंखानांसिगोन आरोना बेफोर गासिबो बेसिकसो न' साफा खालामनाय मानाय आरो न' साफा थायाबाथाय आङो गोसोखौनो मोजां मोना जि जोम जाबनाय खननाय मानाय बे पार्सनेल हाइजिनाव फैबाय आरो औ पार्सनेल हाइजिनाव फैबाय आरो पार्सनेल हाइजिनखौ जुदि मेनटेन खालामाबा जोंनिनो खहा ना नङा होमबा हौवा हिन्जावनि जेबो खोथा गैया हौवा हिन्जावनि जेबो खोथा गैया बेराम आजार जानायनि खोथा फैयो मायो ओइ बेखौ सुखांनायनि उनाव किचेनखौबो इसे दे बाट बिसोरखौबो मोनबाय थाया मालाबासो मोनो बिसोरखौबो मालाय बिजि गोजा नालाय आरो दानि जुगाव रावबो ओरैनो थाया खामानि मावनांगौ मा जागासिनो दायो मेला वाटार पार्क देखायबाय थाला आं बिसोरखौ मैयाबो दुगैनायानो मा दा दिनैहाय बिसना सादोर ओमफ्राय गान्दु आरिफोरखौबो सुनो सानदों आङो बिराद सान्दुं गोसा बायरायावहाय दिनैहाय आरो एसे साफ सिखोन खालामसै मास्कारा बेखौ जों नै आइलेशेसआव लागायनांगौनो नै माबाखौ लायाखै भइसखौ मामुनि मामु मेकआपनि बुस्थुखौ नै फ्रि जायो मा नांगौनो बिमारिनि दा देलायग्रा जिनिसफोरखौ माने नांगौनो बिमारियानो ओरैजाय देलायगासिनो दङ ना नै बेखौ लाजाया बेबो लाजाया मोखांनिसो मा नै बेखौ बेयावसो लायो नै बिदिसो बोरो मादैया देखायोनो नोंनोसो होलायलायथारदों आंनो होलायलायाखै माने दे दा फैबाय बे ब्रासजों जोङो ब्लास लागायो ठीक है ब्लास ओमफ्राय बेखौ बिदि खालामनानै जोङो हाइलाइटार लागायनाय मोना नै सोलोंना ला मोजां नै बिदि खालामनानै जों हाइलाइटार लागायो औ बिदि ओमफ्राय फुनो बेहाय ओमफ्राय मारै खालामो ओइ दांसोबा बिदि नङा मोखाङावसो फुनो बेखौ फुनदो दे औ मामि मा आंनि मा मामि मादैया होआखै दे आंनाव फुनना हो दे फुन Yay, thank you, my personal makeup artist. सोरनाव फुनगोन दा आब'नाव वाव आब'नावबो फुनबाय ओं दे गस्लायावबो फुन ये बेयावबो खानायावबो ये ओमफ्राय आंनाव फुनबाव मामा गावनावबो फुनबाय वाव मादैया फोरोंबायना मेकआप लानो मामा दा मामा नोंनाबो नै रेडिबा मेगनाव लायो बियो आरो इस्राव ओरै खालामनानै फुनगासिनो आंनि बिनानावा थांबाय दहायनो थांदों आरोना बेनि उनावहाय बोथोरा जा गाज्रि जाबाय बारहुंखा एसे फैबाय ओमफ्राय अखाबो हाबाय दायो नै गैला आरोना एसे थान्दा मोजां जाबाय आरो बोथोरा दायो नै ओरैजाय संगासिनो दङ गथ'फोरनो बेदर रुदों आरोना न'निफ्राय हरफादों माने बाजैमोना न'आवहाय थांदोंमोन बिसोरो ओंखायनो न'नि दाउखौ हरदों आरोना गथ'फोरनो जाहोथों होननानै ओमफ्राय बेसेबां जायो बेथ' बिसिनिसो खोथा जाहैबाय जायोब्ला जोंनि आरोना ओरैनो जोंनोबो हरखादों मासे बुथारनानै हरखादों नालाय ओमफ्राय माखासे मैगं थाइगं हरबाय फोरला हरदों जिंखा हरदों खांख्रिखला हरदों बेनि उनावहाय गयबो हरबावबाय फान्थाव हरदों बेखिनि आरोना बेनि उनाव आङो नै बिसिनि बेदरखौ माबाजों रुदों टमेट' ओमफ्राय सबाय बिमाजों गाजरा गैया आङो अर्डार होस्लाबनो हायासै बेजोंनो बानायबाय माने कारेन्ट थांजानो गिनानै हाखु दाखु बानायनाय जाबाय आरोना कारेन्ट थायाबा जोङो मोनजानाय नङा जों मोनजानायाथ' गोजाननि खोथा गथ'फोरा मोनजानाय नङा आरोना जोंथ' अर्डार होनानैब्लाबो जानो हागोन बाट गथ'फोरा माखौ जानोना अर्डार होनानै ओंखायनो जोङो माने थाब बानायबाय आरो मा जादों मा बायनायखौ बुंदों बायबाय होनदों बायबाबो दाय जाथारोना बिसोरो बायबाय होनदों बायबाय ओं बायबाय ओइ जोआ मामा जोआ नै हासिबा लांदो हासिबा दोनैद' मा मोनामदों खै गन्थंखौसो नाफ्लेनानै लायो हा मा बे माया बे जाखो आयौ बेखौ खिन्थादों बायबाय गाज्रिसोना बायबाय मामा नोंनि आथिङा अबे आथिङा दोनसे आथिङा अबे
Wow, akhirnya akhirnya. Wow, korwa. Wow, guntunga. Wow, megona le megona. Megona. Obimen megona. Belai megona. Berarti dah lah tit. Kugaya. Ayu. Kane le kane ya. Wow.